ओइ नोंहालाय मा मबाइल जाबाय थाखो जेबो खामानि मावथारा बियो ओइ नै थाइग्राया थाइसे दं नो दान मबाइल नायनायावल' स्टार्ट जानायावल' स्टार्ट मावनायावबा जेबो गैया थाब माव बेयाव मबाइल' मालायफोरा नुवाखै मावजोबदों सासे थफसि देदों सोरबाया हादों नोंहाल' मबाइल बेयाव औहाय बियो जेरावबो बिदिनो थार दाबो नुवाखै थाइगिर थाइसे ओरैनोसो दङ बेखौ दाननो हाया नोङो जेरावबो थाङो मबाइल' नै जों बेरायनो थांबाबो मबाइल' थुबाय थायो गावहा है नोंसोरलाय मा नांलायलायबाय थाखो लाबो थाइगिरफ्रा जानोसै आं हानबा जाखाबाय दानबाय थानांला नोंबो बेफोरखौ दोनदो देहाय लगायदो दे न'हाय लाबो देहाय जोंहाबो शर्ट कमेडि बानायनोसै मालायफोरा कमेडि बानाय फेमास जाजोबथारबाय जोंहाबो फेमास जानांसिगोनहाय औहाय नों थिगखौनो बुंमारथारदों बानाय मानांसिगोनहाय नों थिगखौनो गोसोखांमार बानाय मानोसैहाय ना मालायफोरानोबा खथ्थ' फेमास जागासिनो बानाय मानांसिगोन आइ नङा माखिसै आंखौबोथ' खम साइज नुगोन बे एथ' साइजबावसो आङो गावखौनो खोब साइज नुदों बे जिखुनु बानायनांगौहाय मालाय नोलोबारिनि गावबुरा हारिमु मोनाबो भिडिअ बानाय इउटुबनिफ्राय फैसा मोनोनो जिखुनु बानायनांगौहाय देहाय दे बानायबालाय बानायनोसै आरो सोरखौ लेंहरो सोरखौ मायो केमेरामेनफोरा रायलायनोसै ज'नो औ दे होमबालाय बे गावबुरामोनखौ लिंहरसै खोमा बिसिनाबो केमेरा हमनाया मोजां जाखायोबालाय आरो बिसोर भिडिअफोरखौनो बानायबाय थाखायो होनबालाय बिसोरखौनो लिंहर जासिगोन दा औहाय नङाथाय माथो बिदिनो खालामनोसै होमबा ओइ भिडिअआ मोजां जाबा खम फेमास जागोन बे जोङो ना औहाय नंगौना साननायाथ' गिदिर नायनोसै उनाव बोरै जायो आयु बैलाय माथो भुमिखासो ओइ अबे थांमोन नोंलाय बैयाव थांदोंमोन आं मादैमोननाव बेरायहैनो बरिं मोननायखाय नै जाम्बि जोंहा मोनसे गुड निउस मोनदों मा गुड निउस बेलाय नै जोंहा शर्ट कमेडि भिडिअ बानायनो नागिरदों आयु नंगौ मा बुस्थु बेलाय शर्ट कमेडि भिडिअ जायखौ बानायना मानसिफोरा फेमास जायाखै दालाय बिदिनो आयु नंगौ नामा एक्टरा सोर दा एक्टरा सोर आंखौनो ला नामा जायाफ्रा मा गावहासो खोब मानिबा सिगां ओहो बेफोरखौ सानथ'वाखै जोङो औ जालाय बेफोरखौलाय उनावसो रायलायगोन दा ओमफ्राय नोंसोर रायलायबा सोर दंमोन जोंहा नै आं दं बे दं बिथ्राय दं प्राजिथा दं थेफारि दंमोन ओइ आंखौबो खबर हरदै भिडिअ बानायबा खबर हरथार दै कल खालामथाराख' दे होमबा थांसै आं लाबाथाय आंखौबो कल खालाम दे जागोन दे ओइ र' ओइ आंखौ कल खालामथार औ जागोन दे औ दे होमबा दे आयु आं इसे जामारसिगोन आयु भिडिअखौथ' बानायनो नागिरदों जोंथ' मानसिया बिराद बुरजा सोर सासे एक्ट्रेस जागोन आंनो जाथारनांगोन एक्ट्रेसखौ जेरैखि जायाबाबो माबा मोनसे खालामनानैबाबो थगायथ'सिगोन आंनो जाथारनांगोन नङाबा बिसोरबो जानो नागिरथारगोन जेरैखि जाया आंनो जाथारमारनांगोन होथारा आङो बिसोरखौ खालामनो माबा मोनसे खायदा खायसि खालामनानैबो जाथारनांगोन आं केमेरामेन फैबा फैसा होखुमानानै आंखौनो जाहोथारगोन आं एखेबारे फैसाखौ होखुमाथारगोन आं लायाबाबो आंनो जाथारनांगोन ओमफ्राय एडभान्सनो फन हरग्रोनानै बुंहरखाथानसै आं नङाबा जाथारनाय नङाबा
आंसो एक्ट्रेस जाखागोन आयदा सिबा माथो आइसो आइसा बे आइनायाव नायना मा एक्टिं खालामदों नोङो दहाय फुंनिफ्रायनो बे हाग्राखौ सनसारना दोनदों बेखौ गारहैनो नागारै बेयाव मा आइना नायनानै एक्टिं खालामबाय दं नोङो एक्ट्रेस आयै आं एक्ट्रेस जागोन एक्ट्रेस आयै एक्ट्रेसनि मोदोमाव आखाइ दाहो आखाइ होनो मोनासो होनबावदों नों गथ'आ ओइ बोरो लावथिया बोरो होथारदोंहां बे गथ' सासेखौ जाहोना माबा आया सानफ्रामबो दिंखियाल' खानो खोन्थाथारबाय थायोहाय औहाय जोंहाबो माबा सानफ्रामबो दावदैजों दिंखिया खिलुनायसो जालायलांगोन बे खिलुनायफोरखौ मिथिबा बयफ्रेन्डफ्रा मा साननांगौ दे जोंना औहाय मा साननांगौ दे भिडिअबो बानायबोथारबाय दाखालि लोगो मोननाय माथो खबर हरला ना बिसोरलाय बानायखुमाबायसो नामा आयु र' बिसोरनो माथो र'हाय सोंहैनां ओइ अबाव थांनाय हाबाब बे दिंखिया लानायखौ नुवाखैसै नोंहा दिंखिया खानायखौ मेगन गैया नोंहा आयु थांनोबो मोना होमबा हाब बेखौलाय मेगन थानानैबो नुयैबायदि माथो सोंबावखो नोंहालाय हाय बेफोरखौ दोनथ'दो ओइ भिडिअ बानायगोन होननायालाय माला बानायमारगोन आइ बिनोलाय सोर खोन्थाहरा ओइ दाख्लै गंगाजों आंजों लोगो मोननायाव खोन्थाहरनायानो बेनो बिदि होनथारबाय आरो आं गोनावनो औ होनाबालाय माबा आंहा एक्ट्रेस जानो गोसो नालाय ओंखायनो आंखौबो लागोन होननानै इसोर बिदिबो जायो आरो गावहा बेखौ जों रायलायथ'वाखैना बिथ'रायासो केमेरामेन रायलायनो नागिरदों औ होमबा आंनो खबर होथारदे दे जागोन आंबो एक्ट्रेस जानो लुगैयो नालाय दे जागोन ओं दे खबर होगोन दे जोङो बाय बाय फैबाला बे मानसिया माबायदिथाय दाख्लै जों गंगाजों आंजों खोथाफ्लांनानै गोरोन्थि खालामबायहाय औहाय नोंसोर खोन्थानो नाङामोन आं मिथिखायो बेखौ बिना माबा बयफ्रेन्डआबो हगारखानाय नङा ओंखायबाला एक्टिंखौबो बारा मोजां रोंबावासो बिमा बिफायाबो जि बोरैबाथार बिसिना लाफाया होनबाबो माबा खबरसो लाबाय थाग्रा जाबावबाय बाद देहाय जोंहा उनाव बानायफुखुमानोसै औहाय औ बालनि बेनोलाय मानो खबर होबाय थानोसै दरखार गैया थङालिखौसो नुहुरलायबाय माबायदि दा फैनानै आल्थु फाल्थु माबा खालामफैलायगोन बियो आंहासो खामानिफोरा थालांजोबगोन खारखुमानोसै हां सोंनो ना सों आंलाय फै सोंथारनोसै आं ओइ बिथराय ओइ माथो नोंसोर बिदि बानायदोंनो आयु माला सोर खोन्थालायखो नोंनोलाय माबाहाय आंनो मैया गंगामोना खोन्थादोंमोन दसेनो खोन्थाहैब्रबलायबाय आरो बिसोरो नोंनो ओमफ्राय माबा एक्ट्रेसआ सोरखौ लामारगोन आंखौ लादो बाल जों बेखौ गेजेरावसो रायलायनांगोन ज'नो माथो नोंसोर केमेरामेनखौबो लेंहरखाबायनो ओहो लेंहराखै आंनाव फन नाम्बारानो गैया फन नाम्बार बिहरनानैसो उनावसो लेंहरनो सानदों आंखौ खबर हर दे आंबो एक्ट्रेस जानो जि गोसोखा औ जागोन दे जागोन बेखौ दा उनाव रायलायनोसै जोङो ज'नो आंहासो एक्ट्रेस जानो सानदों माखौ सानाबाय थाखो ओइ जेबो नङा दे उनाव रायलायसिगोन आंखौ खबर हरथार दे आंखौ खबर हरनो बावनाङा दे आंखौ खबर हरथार दे ओं जागोन दे थङालिया फैनानै गावहासो जानो आंहानो जानो मोनाखै माइसो गोराब्रा बना गोरा बन औ मै सुख्रुबजोब सिंगासिनो दं दाना जिबौनि गेम गैला नामाब्रा नोंनि मबाइलावलाय जिबौनि गेमा गैलालै आपडेट खेफेदसोना बुस्थुआ दानजाजोब्बाय माथो रिंटनाबो मोनसे मोजां गैया नोंनाव रिंटना दङ हेलौ सामथिं गैया सानबैसे हाजिरा मावना जाबावनब्रा नोंथां बेनोथ' जादोंलै सानबैसे बिदि सान्दुं गोसायाव बन सिनै जाबाय थाबावनो जोंफालाय गोदो साला लाथिख' पास जाखानाय ना आंबो बरियानो
स्क्रिन टाचखौनो थुनो मोनफेराखै आङो भिडिअसो बानायफिननांसिगोनलै गावब्रा औ खालामफिननांसिगोन फैसायासो हाजिरा मावनानै फैनायखौबो लोंनायावनो गारजोबखायोबा जोङो ओइ सिनबाय थदोलै नोङो आंबो मेंबाय माथो आया आं मैया सिनजोबखादोंमोन माथो हाबाब आंबो रबट नङाना मानसिसो रबट मोनसे बायना लानांसिगौलै ओंखायनो बेखौनोथ' सानगासिनोमोन आंबो रबट मोनसे बानायनानै दि मोजां खामानियाव बाहायनानै सानैजों खामानिबो थांसै लाबोनाय दोनदो र' होनखाबाय आङो बेखौ सिननानैनो सिनजोबदोलै बे जागोन दे जालालै नोंजों बे दे नों बेखौ सिनना देखायथारलाय हागोन नालाय आङो हाबा बारथा जालायथारबायलै गिलिटार माथो रुवाया आयु फाग्ला ट्राइ खालामफिननां र' मोजाङै नाङालै नाङा आंना ओइ मोजां फोनां मालाव मोजां फोनां बादुलाखाय नालाय ब्रा नोङो बादुलाखा नालाय बै मैयानिखौ आंनो सिनजोबाखै नामा आंनो सिनजोबखाथारदों खामानिखौनो मोजां खोनादों बेलाय नांबाय दा सिनजोबथारनांसिगोनलै नों बेखौ गासिखौबो आं बिराद सिनबायना ओइ नाम्बारखौ मोनबायमोनहाय कल खालाम औ हाय खालामखादो मानोथो नायबाय थानो गरमा गरमि खालामखानाय बायदि जाया र' होनबालाय गावबुरानाव खालामसै औ दे ना 000 मा नाम्बार ब्रा हारिमु नायलाय नोङो एक्सेन्स दानहर अ एक्सेन्ससो आयौ माथो दाननानैसो हरबावदों फाग्लाफोरा र'हाय खनसे ट्राइ खालामबावथारनि आं औ दे हरफिनलाय रिंबायदों र' मोनगोन खोमा दानना हरलायबावदोंसोमोन आरो फैबावबाय तेरिगा नाय हेल' हेलौ गावबुरा ना हारिमु आं हारिमु मामोन माबा जोङो भिडिअ बानायनो नागिरनाया बेसेसो लायो बेखौनो सोंनो होननानै कल खालामदोंमोन आङो भिडिअ बानायनोलै माबा सोर माबा मोजाङै सोंहरलाय मोजां आलदा गामिनि माबा बेलेग गामिनि सोंहरलाय मोजां मा भिडिअ बानायनो कमेडि भिडिअ बानायनो कमेडि भिडिअ ओं माबायदि कमेडि भिडिअ माबायदि नोंसोर केमेरा हमनांगौमोन जों केमेरा हमनांगौ ओं जायो हमगोन जोङो भारायासो बेसे लायोमोन हा फैसा ओं है बारा लाया जों लानाया 200सोल' लायो ना हरलाय एडभान्सखौसो बुंग्रोदों बियो जोङो 1550सो लायो ए बानायजोबबा 150सो बारायबावगोन आरो ओइ रायलायहरलाय नोङो बिदिनो 1500नि बारा बिदिनो 150खौ होबावदो ग्रोबनो ए नंगौ नामा औ माब्लानिफ्राय बानायगोन जोङो समफोरनिफ्रायनो खालामनो सानदोंमोन गाबोन समफोरनो खालामथानसैमोन आरो जोङो नोंसोरजों ओंखायनोथ' रायलायहरखाथारदोंमोन जागोन दे समफोरनिफ्राय दे जाबाय नोंथां हाजिरा मावबावो नामाब्रा थौदो गस्लाय घन्टा आं गाना थौ बिदिनो दुगैहैनोसै समफोरनिफ्राय सुरा रुवाखौ हैफिनसैब्रा मा हैलाबायनोब्रा गावबा गावनि रुवाखौलाय फानना जाहैनांगौ थौ बिसिनाथ' जानजियाबो गैखाया मोदोमाबो मावखाया पाक्का एक्ट्रेसखौ आंनो जाखागोन एक्ट्रेसखौ महाराजा आं नों गैयाबा थांनानै थानो हानाय नङा महाराजा दानो आं बिथरायनो कल खालामनानै खोन्थाहरथारसै आङो हेल' औ मा जाखो गाबोन खालामगोन औ आं रेडिथार आङो
औ गाबोननो दा दे येस आंनो एक्ट्रेस जाथारगोन आंनो जाथारगोन माथो फनबो हरथारला खबरबो लाथारला रहाय बिथरायनाव खनसे फन हरथारनोसै आं दानहरबावबाय हरथारबावनोहां दानहरबावबाय नोंसो दानाबाबो अरजाया जिदिनखालि लिपस्टिक बानायगोन इदिनखालि थांथारगोन आं नागिर होसोसो थांखागोन आं माथो दाबो मोनफैया ओइ माथो दाबो मोनफैया मोनफैसिगोनदां हाबाब गैया हनै दाबो नाहर आं नोंनो बाथारबायहाय मेंबायबो नामाब्रा मेङाखै धु बारा गोजान गैखाला बै जरावनोलै धु बारे गोजानानोथ' केरियारबो गैयाना आंनाबो गारिया गिलिरलै एथोबो साइकेलाबो बोरै पामसार जाना होखो होद बै ससेनिफ्राय आं गाखोगोनलै जागोन दे जागोन दा ओइ धु फाग्ला होद नारथ'दब्रा दसे माथो बै ससेनिफ्राय गाखोनोसै ससेया मोनखाबाय नैबेयावनो थुदोंमोन आङो नैबेयावनो होद गेजुलै नोङो नु आच्छा र' दे आं गोलैबा आंनि दा गैयालै नों एकला गासि गिजिबायदि दं गोरा दे मायाव गानांगौमोनलाय फेदेलावब्रा फेदेलाव चलो नों गिलिथिनलै एसे हा नों एसे गिलिथिन हैस अमा दै लिग जायो आङो आं अमा गारबाय ओंखायनो हामदां आच्छा चलो मोनथारसिगोन ना सिगोन मोनबाय हनै मोजां ना नारनो आयु हनै फैबाय इसोर साइकेलजोंसो फैलायबावदों केमेरामेनानो आइ नांलायबावदोंसो हनै मोनफैबाय चेयारफोरखौ मोजां जाबना दोनदो आइनाया फैबाय सारमोन खुलुमबाय खुलुमबाय जिरायफै बै सियाराव आंनो एक्सट्रा नै जि देलाय मालाय थादों आङो जागोन फैदो बेयावनो जिरायफैदो सानैबो जिरायदो दे दानि फैनायाव नोंसिनि जायगाखौ नायबोखाबाय आं जायगायाबो जोबोद मोजांखा मिलायखागोन नोंसोरजों मानसिफोरजोंबो खुनु खोथा गैया पारफेक्ट जाखाथारनांगौ दा खोथाया जाहैबाय एक्टरा सोर जागोन ना गुन्दाया सोर जागोन जिनाहारि खालामग्रा सरि एक्सआ सोर जागोन आं जागोन सार आंबो आंसो जागोन नोंसोरलाय मा मिथिगौ आं थाखानानै मा रायलायबाय थादों नोंसोरो आंसो जागोन एसे नायनांगोन दै आंसो जागोन एक्टरा फाग्ला नोंसोरथ' सादाव गाहाम दं गासिबो एक्ट्रेस जानो लुगैदोंबा जों मोनसे खामानि मावगोन नोंसिनिखौ साफा अडिसन लागोन जोङो साथामा ओरै थां साथामा इथिं था
ओइ इउ गेजेराव गेजेराव दा खोथाया ओरैबायदि जाहैबाय दे नोङो एन्जरनि मिनिदो एन्जराबा माबायदि मिनियो सार बेखौनो रोङा बिदि मिनि आं बिदिखौ रोङा सार नै आं बिदिखौसो रोङो ओरै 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 खालामो रिजेक्ट नोंना नों थांदो थै आरो एन्जरनि मिनिनाया सोंना फै साइडआव था एसे उनाव ओइ नों ओरै फै जारिदोलाय खुलुमबाय सार नोंनाहाय एबार ओइथिङा मा मोनथिबाय सैमाया गावनि हौवाजों रायना हरजाबाय न'आव थांना मारै गाबगोन बियो आं रोङा सार बेखौनो रोंलालाय नोंहाबो नै बिदि गाबो रोंबाय दा ओहो रोंथाराखै रोङाखै ओरै थां ओरै नोंबो रिजेक्ट बालनि मोजाङै सोलों ओइ सोर फैबाय ओइ र' फैफिनलाय नोङो नै नों मोनसे खामानि माव नों सैमानि दागाबसै हिनजाव गोदाना बोरै गाबो बेबायदि गाबदो दा जायाखै रिजेक्ट नों एबार बै सासेया बैयो खुलुमबाय सार ओमफ्राय नोंहाहाय माखौ रोङो नों गावनि गोसो बायदि देलाय देखायलाय आंबा माखौ रोङोमोनथाय नै नों मोनसे खामानि माव मा औ एम्बु स्ट्रनि फिनाय नोंबो रोंलायलाय बेखौ नै मोनामलायबाय सार जिरायदो गला हरबाय नामाब्रा गलाखै दे होदो एबार नोङो आं बेखौ रोंथारनाय नङाहाय आं दहाय बे हिनजाव गोदान गाबनाया बेखौनो गाबनानै खोन्थानोसै आंना बोरैबा जाबाय बायो खोमा आयै आं थाङामोन आयै आं थाङामोन जायाखै नों बबे रिजेक्ट पार्टियाव थां नंखायाबो आं नोंसोरखौ नों ओरै फै ला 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 सार आंखौ माबायदि नुदों एक्ट्रेस बायदि नुखादोंना आंखौ अ साइज ना गोरान साइज नोङो जेबो खालामनांला बुट डाउन खनथामल' खालामदो बुट डाउन आं रोङा सार आं ओरै नागिन डान्ससो रोङो आं फै मासु नागिर होनबालाय ओइ नों रिजेक्टसोखा नों थांफिनलाय आंथ' मोसानो हायो थांफिन नोङो रिजेक्टसो सार आं मोसानो हायो दा दे मोसाना देखाय आयौ फादिया आयौ आयु खारखो जाजोब्बाय गासिबो बेसे रिहार्सेल खालामना फैदोंमोन ओरै खिफिगोन होननानै नोंनि थाखायनो जादिया नोंसोरनि थाखायबो आरो साला नस्थ' जोंहासो एक्टिंखौनो खालामनो मोनदिया नोंसिनानो जाखाया रिएक्सनखौनो मोजां होआ नोंसोरो ओंखायनो खारलांबाय नुवाखै नोंसोरनि थाखाय नोंसोरनि थाखायनो जोंहा सानैजों गैया जों नङा अबाव गावसोरसो रोंखाया बेयाव आंहा गोसो सिङाव बेसे साननानै दंमोन नोंसिनि थाखायनो जाजोबमारबाय नोंनि बे गोसो सिङाव साननाया जायो नामा नोंसोरो बेलेग गामिनि सेंग्रा लुना भिडिअ बानायदों नोंसोरखौनो खोन्थागोन र' रायजोनो एल' लेना एल
एरनानै खोन्थायगोन र' नोंसोरखौ देन नयखौबो एरना होगोन र' नोंसोरखौ देन